आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आरो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे आंनि बे गोदान भिडिअआनो जादों दिनै हारिनि मान हानि मान सनमान माने जाग्राया जागासिनो जायैया मोजाङैनो दं जानाया हारिखौनो जाख्लाबजोब्बाय। बर' रावखौ लादों, बर' दख'नाखौ लादों, बर' गामसाखौ लादों, माखासे बर'नि रावजों हारिखौ जाख्लाबगासिनो बर'नियाव बेफोरबायदि नियम खान्थियानो गैया आरो बर'नि नियमखौ सिफायनो नागिरगासिनो मोनसे बाथ्रा बुंनानै बिमा बिफाखौ मिथिहोआलाबानो गाज्रि खामानि मावदों आरो जुलि हय गारलायनाय। खायसे बिथांमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ, खिन्थु बै सासे मानसिनि भिडिअ बेफोरबायदि जानायखौ नुनानैसो आं बे भिडिअ बुंनाय जादों। जाय बिथांमोना सोरनिबा देहायाव एसे खामदोंब्ला बेखौ नोंखौ बुंदोंबाथाय दासान। आं बे भिडिअजोंनो दिन्थिलांगासिनो बेखौनो आं बुंनो सानदों। सासे सिख्ला आइजोआ स्कुलाव फरायबाय थानाय आइजो सिख्लायानो माबादि खामानि मावदों, माबादि जादों नोंथांमोना भिडिअ नायलां। बिफायाबो गैबावा, बिमाया आरो टिचार बावलाय, फिसाजोआबो स्कुल हामनाय, बेनो आरो जिनाहारि गेलेयो। गियाननि फिसाया अगियानावसो थाङो नामा? आरो गियाननि मानसि आरो गेदेर गोलाव होनना बुङोब्ला दा गाज्रि जागोन। एसेबांनो गोजौ थाखोनि मानसिफोर बेसेबांनो गाज्रि आखुसो खोनागासिनो, एसेबांनो गियान गोनां न'खरनि बिसोरखौसो गाज्रि नुगासिनो खोनागासिनो। जुलि जायैनि सिगां खामानि मावनाय, जिनाहारि थांनाय, बर'नि रावजों जाय बिथांमोन आरो जाय आइजो बिनानावमोन दिनै बेखौनो खावलायनो सानो बे भिडिअखौ नायनानै गावखौनो गोख्रों जागोन होननानै। दायखौ मावो आरो हमजायोबो आरो मानसिनि गेजेराव मिथिजायो, ससियेल मिडियायावबो नागारजायो। ससियेल मिडियायाव बेसेबांनो नुदों, बेसेबांनो मिथिजादों आरो बेसेबांनो नागारजादों आरो बेसेबां मिथिजादों बेसेबां नागारजादों। उनाव गावहानो बरबाद जादों। उनाव बे सेंग्राखौ मोनाबो गुबुन सेंग्राखौ लाबाबो बरना मानसि। गावनि लाइफखौ सान। गोरोन्थि हाबा मावनो थाङोब्ला जुलिनि उनाव माव, बेखौनो आं खावलायो। आरो बर' आइजो जानानै दिनै हारिखौ दाजा, बर' समाजखौ लानानै मोजाङै आवगायलां, बेखौनो आं बुङो। मोजाङै हान्थिगोन, मोजाङै इयुनखौबो दालांगोन। दानो बेफोरबायदि गेदेर गोलाव न'खर बा गियान गोनां न'खरानो बेफोरबायदि दिन्थियोबा इयुन जोलैयाथ' आरो मा बुंबावनो। गोदोनि दिनावथ' आबै आबौमोननि दिनावथ' जोंबो बथलजों सासे आइजोखौ जुलि लानो थाङोब्ला जुमाय गिसिजों जुमाय गोरानजों मान खालामलायनानै खुगाजों सावरायनानै हरगोन हरा बेफोरखौ सावरायनानै लाना फैयोमोन। गनायलायनाय बा गनायलायैनि गेजेरजों बिमा बिफायानो नायना होयोमोन। आजिखालि मुगायाव बिदि नंला। आरो दानि मुगानि बोराय माखासेफोराबो गोदोनि थांनाय नियमखौ लायोबा मोजां। दाबो हादोर लायै हादोर दङ। गोदोनि आबै आबौनि नियमखौ दासिमबो सोलिनाय जों नुनो मोनदों। तामिलनाडु बादियाव दासिमबो गोदोनि नियम आबै आबौमोननि नियमखौनो लायो। दिनै जोंनि बर'नि गोदोनि नियमफ्रा गोमानो हमलांबाय। गोदोनि नियमखौ लायोबा जोंनि बर'नि साननाय सैथोआ थागोन, आं बेखौसो सानो। बेखौनो आं बुंनानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन होननानै आं बेखौनो एसेखिनि बुंनानै नोंथांमोनखौ दिन्थिनो आं बे भिडिअखौ होनाय जाबाय। मालाय हाजिरा मावनो दाबो गैया बेनो होनांगौ दिंखि गैया दुराबो बिराद टाइट मारि आंसो बिराद मोजां उन्दुगासिनो मोनदां। बिसोरखौ जेबो दाखालफोरसो बिसोरखौ न'नि मानसि लिंहरजोबदो गासिबो लिंहरबानो जागोन गथ'ना न'खरनि मानसि। ओमफ्राय गारिया न'नि ना खावनाय ना मालिकनि थिग गैयाथ' खावनोबो हागौना गारियाबो दा नायलायनो होनबा दाख्लै दस्राखौ लाबोबाय जाबाय आरो दिनै नोंजों जालायबाय। नों नायबा मा जागोन नों लेखा फरायनाया मा दान लेखाया बयसो फरायफैदों नों बावाखैलै बावैसो सिगां एसे सिगाङावसो
दानि दिनै जाबावबाय आरे लेखा फरायदों नोंनि लाइफआ मा जागोन बे रिन्दि थांबाथां मोजां लेखा जारा खिन्थु न'खरनि मानसिया मोजां लुबैदोंबा खिन्थु होनखायो डाइरेक्ट मा गामिनि मोजां लेखा आरो मोजां खानाय खानाय सिनना लांजागोन मिथिखा न'खरनि मानसिया मोजांखौ लुबैदोंबा लेखा आरो नङाबा थिगा दङ स्टुडेन्ट मानसिया बिदि मा माव सोलोंसाया टिचारनि फिसाजो बिदि बिफानि नङा नोंना बिमाल' ओंखायनो देलायनो टाइम मोनदों जागारियाव थागायना खनाव मा दाबो होमबा नों रिन्दि नोङो बहाय थायो बे न'नि दाख्लै दस्रा हिनजावजों उन्दुबाय नोंजों दिनै उन्दुबाय आं बेखौ बिदि मिथिया ओमफ्राय दिनै जाना जायाखै गथनाया खामानि मावदों ना मावाखै नोंसोर दा मावदों नैलाय खामानिया जाबावबाय मोनथिया सारा बारा नोंसोरो जानला मोनला माबालाबायो नोंसोरो बेखौ मिथिया नोङो नोंनि देहायाव मा जालांगोन मिथिगौ नोंनि थाखाय मालाया मा जागोन बे दामराखौ लाबोदों नैबाव मालाय सोनोसै एसे मिथिया बाहाय बे हाग्रा नोंसोर मिथिया जानला मोनला खामानि जाबावदों होनबा दाख्लै सोर नोंबो जादों दाख्लै दस्रा हिनजावखौ आंथ' बेजों सिगाङाव फैनायाथ' अयथासारनो सिगाङावनो बिमाल'सै लेंहरबाय लिंहरबाय मार लिंहर नोंसिनाबो मा होनदों सोरनिखौ फैदों सोरनि नाम्बारखौ हरा रायलायहरलाय मोजाङै हाथ नों मा मावगासिनो रायलायहरलाय बिनिनि फिफाना बिमा मोजाङै रायलायहरलाय गारिया नोंनिखा आरो नोंनाबो लिंहरलाय आदानि खोनायाखै बिदि लिंहर बिदि लिंहरलाय नाम्बारा बिदि लिंहर हर दे हर मिथालियाना जाया जेबो नङा गावला लोगोसे लाइक आरो साबस्क्राइब आरो बेल आइकन गोजौ थारनिखौ दाबायना हो लोगो लोगो आंनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ नोंथांमोना मोनबाय थागोन एसेनोसै नोंथांमोननिसिम गोजोन्थों।